मानगोनां रायजो राजा नोंथांमोन थांनाय 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथा जालांबाय आरो बे बिटिआर गोरोबथानि दफाफ्रा दायो मावजागासिनो दङ। बिटिआर एकर्डनि मास मोनसेनि उनावनो जोंनि एकर्डनि दफाफ्रा मावफुंजानांगौमोनब्लाबो बुहुमाव नुजानाय कर'ना महामारी भाइरासनि थाखाय जोङो जोंनि जे मोनफुंनांगौमोन बेखौ मोननायाव एसे गोलाव जादों, बेखौ जों बयबो मिथिनांगौ। बुहुमाव कर'ना महामारी भाइरास साग्लोबनाय लोगो लोगो रावबो न' बांनिफ्राय ओंखारनो हायाखै। जोंबो नोंथांमोनाबो गाव गावनि न'आवनो दाननै दानथाम बयबो दङमोन। बे गामिया गुबुन गामियाव थांनो हाया, लामायाव बेरा खाथेनाय, लामायाव जावथेनाय, बैग्रिसु होथेनाय, औवा जोंसि गारथेनाय बेबायदि थासारिफ्रा बारग'लांबाय। जायनि जाउनाव सरकाराबो सरकारि मावख'फोरखौ अफिसफोरखौ खुलिनो हायाखै। अफिस जायाखै, एसेम्बलि जायाखै, केबिनेट मिटिं जायाखै, पार्लामेन्ट जायाखै। बायदिसिना जाहोनफोरनि थाखाय एकर्डनि मास मोनसेनि उनावनो एकर्डनि दफाफ्रा मावफुंजानांगौमोनब्लाबो बे समाव मावनो हालायनाय जायाखै। जेब्लानिफ्राय थांलाय फैलाय खालामनो हानाय जाबाय, कभिड-19नि प्रट'कलखौ सिगाङाव दोननानै अफिसफोरखौ आधा खुलिनाय जाबाय। दिनै नों थां, गाबोन आं थांगोन बेबायदि होनलायनानै रानै रानै जेब्लानिफ्राय मावख'फ्रा अफिसफ्रा खुलि जायो, बे समनिफ्रायनो जोंनि एकर्डआव थानाय दफाफ्रा मोनसेनि उनाव मोनसे मावफुंजानायखौ जोङो नुनो मोनदों। नोंथांमोननि बे समस्तिनिनो बिपिएफनि बिजाथि आगुनि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिया बिथाङा बुंदों, रायजो राजाफोर बे एबसुनि मानसिफ्रा बारा बुङो, बिथांमोननि जि एकर्ड बे एकर्डआ दाबो मावफुंजायाखै। दारि कमा सोलायनांगौबाबो पार्लामेन्टआव जिरायनो गोनां जायो। बायदि रोखोमै बिथाङा बुंनायखौ जोङो नुदों। नाथाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, नंगौ बियो पार्लामेन्टआव बिल पास जानांगौ, नाथाय उनाव पास जाबाबो जायो। बेवहाय थाखानाय नेमखान्थि बायदियै संबिजिरखौ दहाय होनानै संबिजिराव होजाखानाय नेमखान्थि बायदियै 6 सिडुलाव थाखानाय नेमखान्थि बायदियै माखासे खामानिफ्रा मावग्रोजायो आरो बेनिखायनो सरकारा मावनानै होदों। 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बिटिसि सुक्ति जादोंमोन। फेब्रुवारि दान, मार्च, एप्रिल, मे, जुन, जुलाइ, आगस्ट, सेप्तेम्बर दानावसो पार्लामेन्टआवबो बै समाव माखासे बिलफ्रा पास जादोंमोन। जोंनि थाखायबो सम नांगोन, नाथाय 6 सिडुलाव थाखानाय नेम बायदियै दायो बिटिआर जि गोरोबथा, बिटिआर जि एकर्ड, बे एकर्डखौ खालामनाय जादों। बिथांमोना बुंगासिनो दं बिपिएफ हान्जानिफ्राय बिटिसिआनो बिटिआर, जेबो गोदान जानाय नङा, नामल' सोलायगोन, गस्लाल' गोदान गानगोन, दाउदै गलासो बिटिआरआ बायदिसिना बिथांमोना बुंगासिनो दङ। मानगोनां रायजो राजाफोर, जोङो रायजो मोनाखै, नंगौ बियो सैथो। इउनियन टेरिटरिबो जायाखै, बेबो सैथो। अट'नमास स्टेटबो मोनाखै, बेबो सैथो। नाथाय इउनियन टेरिटरि आरो अट'नमास स्टेटआव थानाय गोहोफोर, पावार फांसनफोरखौ सरजाबनानै दायो बिटिआर गोरोबथा जादों। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, इउनियन टेरिटरि आरो अट'नमास स्टेटआव थानाय गोहोफोरखौ दिनै जों बिख'नानै लाबोनो हादों। जोंनि बिटिआर सुक्तिनि 1 नाम्बार थांखियानो जाहैबाय बिटिसिनि हालामा अरनाय, माने बिटिसिनि सिमाया अरनाय। जुदि बिटिसिनि सिमाया अरामोनब्ला माब्लाबाबो जों एबसुआ बे एकर्डआव जों सागान होनाय नङामोन। एबसुनि जानानै मानगोनां प्रमद बर' आरो आं, जों सानैया बे बिटिआर गोरोबथायाव जों सागान होदों। सागान होनायनि सिगां सरकारजों गोबां खेब सावरायलायनाय जादों। नोंथांमोना जोंनो रायजो होआबा, इउनियन टेरिटरि होआबा, अट'नमास स्टेटबो होआबा मा होगोन? जेरैखि जाया जोंनि सिमा लावनांगोन। दिनै बेनिखायनो एकर्डनि जे थांखि, बे थांखिनि सेथियाव बुंदों बिटिसिनि हालामा अरगोन आरो बिनि गोहोखौ बांहोनाय जागोन। क्षमताया बांगोन, सिमाया लावगोन। संकसनिफ्राय सदिया जों होनबोबाय थादोंमोन थांनाय गोलावथार समनि जोंनि सोमावसारनायफ्राव, नाथाय संकसनिफ्राय 5 सिमल' मोननै एकर्डआव जोंनि सिमाखौ जों थि खालामनानै लानो हादों।
संकोचनिफ्राय 5-2 क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि जे मोननै जे एकर्ड जाबाय बे मोननै एकर्डआव बै समाव सरकारा जोंनि दैदेनगिरिफोरखौ नारसिननानै बै समनि थासारिफोरखौ नोजोर होनानै बे एकर्डआ रेभिनिउ भिलेज सरकारि गामि राजौगावजों खाजानाय जादों गामिसो साननाय जादों हालाम साननाय जायाखै ओनसोल साननाय जायाखै बेयाव गामिनि बाथ्रासो फैबाय बिएससि एकर्ड आरो बिटिसि जे एकर्ड जाबाय बे एकर्डआव गामिसो हिसाब खालामनाय जाबाय हालाम होननाय जायाखै ओनसोल होननाय जायाखै बेनिखायनो 3000नि इसेल' बारा सरकारि गामिफोरखौ लानानै जोंनि बिएससि एबा बिटिसिआ जादोंमोन बै समाव 5-2निफ्राय बारलाङोब्ला सनितपुर जिल्ला जायो सनितपुर जिल्लानि मैखोम ओनसोला जेराव बर' आरो ट्राइबेल दङ बे गासैबो ओनसोला हादानजोब बिश्वनाथ जिल्लानि मैखोम बर' आरो ट्राइबेल ओनसोला गासैबो हादानजोब बे हादान ओनसोलफोरखौ जों मोननांगौब्ला बे हादान ओनसोलखौ मोननांगौनि थाखायनो बै समाव जों गोबां खेब धेकियाजुलियाव सारिदुवाराव बिश्वनाथाव गुबुन गुबुन जायगायाव हानि पाट्टा मोननांगौनि थाखाय जों धरना रेलि बायदिसिना खालामदोंमोन जों आसा फारिदोंमोन समर ब्रह्म चौधुरीनि उनाव आसामाव नैथि खेबनि थाखाय बर' मन्थ्रिया फरेस्ट डिपार्टमेन्टखौ मोनदोंमोन प्रमिला रानी ब्रह्म बिथांनि दिनाव जागोनलाय खोमा होननानै जों सानदोंमोन मानोना बिथाङा बै समाव फरेस्ट मिनिस्टारजों लोगोसे WPTनि मन्थ्रिबो आरो WPT डिपार्टमेन्टआ नडेल एजेन्सिमोन हा हुनि पाट्टा राननायनि खामानिखौ WPT डिपार्टमेन्टआ खालामनांगौ फरेस्ट डिपार्टमेन्टखौ लानानै नाथाय बिनि दिनाव बिथाङा मावनो थाखाय जेबो रोखोमनि राहाफारि लानायखौ जों नुनो मोनाखै जायनि जाउनाव आसामाव थानाय जोंनि बर' मानसिफ्रा जायफ्रा हादानाव थानाय भारतआव फरेस्ट डुवेलार्स एक्ट थासेयावबो हानि पाट्टाखौ जों मोनाखै जों सानदोंमोन सानसे समाव एकर्ड मोनसे जाखागोन बे एकर्डनि सिगां जों खालामनो हायैलाय खोमा होननानै जोङो नाजादोंमोन नाथाय जों जायाखै बेनिखायनो जोंनि एकर्डआव खनसेनो खनसेनो गहपुरसिम लखिमपुर जिल्लानि सिमलुगुरिसिम जेखौ जों थांखिनानै लादों एबसु आरो एनडिएफबिआ जों खनसेनो बे जायगासिम सौहैयाखै मानोना दायोबो बेयो रेभिनिउ भिलेज नङा रिकगनाइज फरेस्ट भिलेजबो नङा बिसोरो एनक्रोचार होननानै बुंजानाय गनायजानाय एमपिआव भट होनो मोनो एमएलएआव भट होनो मोनो नाथाय पन्चायतआव भट होनो मोना भटबो होनो मोना दारायनोबो मोना लामा दालां बान्दो स्कुल कलेज बे ओनसोलफ्राव जेबो गैया बेबायदि ओनसोलाव थानो गोनां जादों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव बेनिखायनो मानगोनां रायजो राजाफोर थांनाय मोननाय जि एकर्ड बे मोननै एकर्डनिफ्राय जों सोलोंबाय सरकारि गामि होनोब्ला रेभिनिउ भिलेज होनोब्ला राजौगाव होनोब्ला जोंनि बे ओनसोला माब्लाबाबो हाबनाय नङा बेनिखायनो एबारनि एकर्डआव ट्राइबेल ओनसोल होननानै जों सोहोनो हाबाय आरो बेनो जोंनि देरहासारनाय रायजो राजा नोंथांमोन ट्राइबेल ओनसोल होननानै बुङोबा हाजो हालाबो जानो हागौ दैमा दैसाबो जानो हागौ हाग्रा बंग्राबो जानो हागौ रुनिकाटा ओनसोल होनोबा भुटसिनारिबो जानो हागौ ना खाथि खालानि गामिनिबो जानो हागौ ना दिनै गामि होननाय जायाखै ओनसोल होननाय जादों एबसु आरो एनडिएफबिआ गथायनाय लिस्ट बायदियै दायो कमिसन दानायनि गेजेरजों बे कमिसना नायफामनानै बे गामिफोरखौ बिटिआरआव सोगोन नोंथांमोना नुखाबाय स्पष्ट जाबाय दानि बिटिसिखौ बाद होनानै कार्बि आंलंखौ बाद होनानै दिमा हासावखौ बाद होनानै सनितपुरखौ बाद होनानै बिश्वनाथखौ बाद होनानै आसामनि 21 जिल्लाफोरखौल' लानानै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाबाय बेयाव सनितपुर आरो बिश्वनाथखौ लाफानो हानाय जायाखै सन्दना नाजादोंमोनब्लाबो बियो जेननो गोनां जादों बिनि गाज्रि खैसारा बियो देरहासार जायाखै दिनै बिनिफ्राय जों स्पष्ट जानो हायो सिमाया लावमारगोन रायजो राजाफोर सिमाया लावामोनब्ला बे गोरोबथायाव जों माब्लाबाबो जों सागान होनाय नङामोन सोद्रोमायाबो दायो साबाल' आसामनि चिफ सेक्रेटारिनिफ्राय आजिरा मोननाय पिबि बार्माखौ चेयारमेन दोननाय जादों दानि बिटिआरनि एडमिनिस्ट्रेटर जायहा गभर्नरनि जानानै जोंनि बे ओनसोलखौ सालायबाय थादों बेखौ सोद्रोमा लानाय जादों आसाम सरकारनि होम एन्ड पलिटिकल डिपार्टमेन्टनि जइन्ट सेक्रेटारि बिथांखौ मेम्बार सेक्रेटारि खालामनाय जादों एबसुनिफ्राय सासे सोद्रोमा होनांगौखाय जोंनि लेङाइ आफादगिरि जयन्त बसुमतारीखौ होनाय जादों हारसानिफ्राय सासे थानांगौखाय उदालगुरि जिल्लानि रेड क्रस ससाइटिनि कनभेनर दालिम बायनखौ होनाय जादों
बिनिफ्राय जों स्पष्ट जानो हायो जोंनि साननाय हनाया बेयाव बेरखांदों बेयाव बर'नि मानसि गैया हिरा सरनियानि मानसि गैया नांगालनि गैया जुंगालनि गैया खालि जोंनि आरो सरकारनिल' बे सोद्रोमाफ्रा जायफोरखौ लानानै दायो दाजाबाय आरो सरकार आरो जों लुबैनाय बायदिनो सिमाया लावगोन मानगोनां रायजो राजाफोर बेयाव गोनो गोथो जानांगौ जेबो गैया दिनै नुनो मोनदों नोंथांमोना थांनाय 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सानखालिनिफ्राय जोंनि एकर्डनि दफाफ्रा मावजादों 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सानखालि सेपारेट डाइरेक्टरेट फर बर' मिडियाम हायर सेकेन्डारिसिम सामलायनो थाखाय जोंनो आलादा बिथोनगिरि होबाय दायो जोंनि बर' मिडियामा क्लास 10 सिमल' दङ अब्लाबो हायर सेकेन्डारिसिम होदों गाबोन समफोर खालमासि फिर खालमासि जुदि 11 12 सिम जाहैयोब्ला अब्लाबो सामलायथों दानिफ्रायनो होननानै जोंनो हायर सेकेन्डारिसिम होबाय गुबुन ट्राइबेल मानसिफोरनि राव जौगानायनि थाखाय बिथांमोना सरजाबदेरनानै होदों सेपारेट डाइरेक्टरेट फर बर' मिडियाम एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेज गुबुन ट्राइबेल माहारिफोरनि राव जौगानायाबो जेन' जाफाथों होननानै कमिसन दानाय जाबाय कमिसनखौ फोसावबाय जोंनि बर' रावखौ आसामनि लोगो सरकारि राव फोसावबाय बिथांमोना बुंगासिनो दं BPFआ आगोलनो मोनखानाय 1985 मायथाइयावनो मोनखानाय बायदि बायदि होननानै बिथांमोना बुंगासिनो दं नंगौ आगोल मोनखानायमोन खालिबोल' उदालगुरि आरो क'क्राझार साब डिभिजननि थाखायल' बै समाव फोसावजादोंमोन क'क्राझार आरो उदालगुरि साब डिभिजननि थाखायल' सारा आसामनि थाखाय नङामोन दायो थामथि बर'फोरनि एकर्डनि गेजेरजों जोंनि बर' रावा आसामनि लोगो सरकारि राव जाबाय एबार सरकारनिफ्राय बायदिसिना फर्म बायदिसिना रानोबा असमियाजों लोगोसे बर'निखौबो रानफानांगोन दिनै आसाम सरकारा गनायनो गोनां जादों सोरबा सोरबा बिथांमोननि मानसिफ्रा जुक्ति होदों जोंनि भाषाया HL हाबखानाय जाखानांगौ नाथाय HL हाबबानो जाखाया रायजोफोर जाखानायब्ला खालामनो हानांगोन बिथांमोना 17 बोसोर बिथांमोननि सासन खुंथायनि समाव नाथाय ओरैनो जाखाया HL हाबनाय भाषाया मणिपुरियाबो आसामाव मणिपुरबो दङ मणिपुरि जातिबो दङ मा बिसिनि भाषाया जोंनि रायजिक भाषा जागोन नामा जोंजों समान समान सानथालि भाषाफ्राबो मोनदोंमोन मा बिसिनाबो जागोन नामा जाया आसामाव गोबां बाङालि मानसिफोर दङ बाङालि रावाबो खालिबोल' बराक भेलिनि थाखायल' कासार करिमगन्ज हाइलाकान्दि बेबायदि डिस्ट्रिक्ट मोनथाम मोनब्रैनि थाखायल' बांला भाषायाबो आसामाव सरकारि भाषा सारा आसामनि थाखाय नङा जोंनि एकर्डजों एबार सारा आसामाव जोंनि बर' रावा लोगो सरकारि राव जाबाय एबार मानसिफ्रा जुदि सुयोबा जोंनि मानदान्दाखौ नायोब्ला नोंसिनि रावा मा राव जोंनि भाषाया HL'बो हाबनाय आरो आसामनिबो लोगो सरकारि राव मा भाषाया आसामनि सरकारि राव असमियाजों आरो जोंनि बर'जों आसामनि सरकारि राव बाङालियाबो बराक भेलि मोनसे ओनसोलावल' जोंनि मानदान्दाखौ बाहेरा मानसिफ्रा बेजों दिनै सुनो हासिगोन खालमासि फिर खालमासिनिफ्राय जोङो आसामाव बर' मानसिफोरखौ जुडिशियेल मेजिस्ट्रेट जों नुगोन कर्टआव थानाय हाकिम दिनै जोंहा बारा गैया मानो होननानै बुङोबा आसामनि सरकारि रावा असमिया बे आनजादखौ होनो नांगौब्ला जायफ्रा ल' फरायनाय मानसिफोर ल'नि स्टुडेन्टफोर आफ्टार ग्रेजुएशन बिथांमोना बे आनजादखौ होयो आसाम जुडिशियेल सार्भिस आरो 50 नाम्बारनि असमियानि मोनसे पेपार लिरथारनांगौ असमिया रोंथारनांगौ बर' मिडियाम फरायनाय गथ'फ्रा हाया बर' मानसि इंलिश मिडियाम फरायनायाबो हाया जोंनि बे एकर्डनि गेजेरजों दायो जोंनि रावा आसामनि लोगो सरकारि राव जानाय लोगो लोगो आसाम जुडिशियेल सार्भिस आनजादावबो 50 नाम्बारनि असमियानि लिरनांगौ जायगायाव 50 नाम्बारनि बर'नि लिरनो मोननायनि खाबुआ एबार जाबाय खालमासि फिर खालमासिनिफ्राय जों चिरांनि कर्टआव क'क्राझारनि कर्टआव गुबुन गुबुन जिल्लानि कर्टआव जों जुडिशियेल मेजिस्ट्रेट बर' मानसिखौ जों मोनगोन बे जाबाय जोंनि एकर्डनि मोनसे देरहासारनाय मानगोनां रायजो राजाफोर बेबादि बाथ्राफोरखौ जोङो बुजिनांगोन दिनै नैबे एकर्डनि गेजेरजोंसो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जागायलांनाय जि सोमावसारनाय बे सोमावसारनायाव गोबां मानसिफ्रा बाहागो लादोंमोन गोबां आसामनि खना खनला जायगानि मानसिफ्रा लादोंमोन BSc एकर्डआव जेबो हायाखसै BTC एकर्डआव जेबो हायाखसै एबारनि थामथि बर'फोरनि गोरोबथाजोंसो मोनसे बाहेरायाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जाबाय 1952 मायथाइयाव बासुगामियाव बर' साहित्य सभा दाजादोंमोन बेंगलनि मानसिफ्राबो फैनानै बेयाव साहित्य सभा खालामदों
माइकेल बसुमतारीमोनखौ लानानै गोबां बर' मानसिफ्रा बिबान बानस'नानै लांदों बेंगलाव बिसोरो दाहैदों बर' मिडियाम फरायनो लुबैयो बर' मिडियाम मोनाथाय मोना मोनसे साबजेक्ट बिथांमोना फरायनो लुबैगासिनो दङ दिनै जायाखै 1967 मायथाइ 1967 आव जेब्ला क'क्राझारनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव एबसु दायो साथाम बेंगलि मानसिफ्रा बिबान बानस'नानै लांदोंमोन फाउन्डार भाइस प्रेसिडेन्ट फाउन्डार एसिस्टेन्ट ट्रेजारार फाउन्डार एसिस्टेन्ट कालचारेल सेक्रेटारि साथाम बिबान बानस'नानै लांनानै बेंगलावबो बर' बिसोरो एबसु खालामहैदोंमोन 1987 मायथाइयाव जेब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आन्दोलन खालामो बे आन्दोलनाव बेंगलनि मानसिफ्राबो बाहागो लादों आरायनिफ्राय 3 लाख बर' मानसिफोर दङ होननानै साहित्य सभानि सेन्सासआ जोंनो फोरमायो बै आन्दोलनफ्राव बिथांमोना दङमोन एनडिपिनि आन्दोलनाव बिथांमोना मदद खालामदों एनडिपिनि दैदेनगिरि एनडिपिनि केडारफ्रा बर' गामिफ्राव आश्रय लाहैदों पुलिसजों हमजादों बिसोरबो बेंगलि बर' मानसिफ्रा बिएससि आरो बिटिसि एकर्डआव जेबो मोनाखै ओइबारनि 3थि बर'फोरनि गोरोबथायाव बड'फा कालचारेल कमप्लेक्स काम सेन्टार फर एक्सिलेन्स होननाय मोनसे भारत सरकार आरो आसाम सरकारजों नि अनसुंथायाव गंसे फसंथान जागोन बेंगलाव थानाय बर'फोर मेघालयआव थानाय बर'फोर नागालेन्डआव थानाय बर'फोर जे रायजोआव बर' मानसिफ्रा थागिबि महरै रायजो जानानै दङ बे बर' मानसिफोरनि रैखाथिनि थाखाय ओइबारसो बर'फोरनि 3थि गोरोबथाजों मोनसे फसंथान मोननो हाबाय बेबो जोंनि मोनसे देरहासारनाय रायजो राजा नोंथांमोन दिनै बिपिएफआ बुंगासिनो दङ जे मा जों देरहायोब्ला बिपिएफ हानजाया देरहायोब्ला बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुङा बिथांमोना बुंगासिनो दङ जुदि मावफुङाबा सासेबो बर' मानसिया बिसोरो मानो थानो दिनै बेबायदि जायगाया जायनि थाखाय दिनै लोब लोब बर' मानसिफ्रा इउपिपिएल खालामनो फैदों सोलायनाय मोनसे लुबैदों फरायसाफ्रा जेरैबायदि सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननांगौमोन फालांगि मावनो थाखाय जेरैबायदि मोनसे थासारि नांगौमोन बेफोरबायदि थासारिखौ बिपिएफ सरकारा होबोनो हायाखै एबा होआखै बिथांमोना गावसोर गोसो जानाय बायदिल' बे खुंथायखौ खालामबोबाय थादों जायनि थाखाय हाजार हाजार बर' मानसिफ्रा दिनै बिथांमोननि हानजानिफ्राय बिथांमोना आनज्रायबोनानै दिनै इउपिपिएल हानजायाव बाहागो लाफैदों बिथांमोननिनो फाउन्डार सेक्रेटारि इमानुएल मुसाहारि दाख्लै बिथांमोना बिजेपिआव हाबबाय राज्य सभानि एमपि बिथांमोननि वार्किं प्रेसिडेन्ट बिश्वजित दैमारिया हाबबाय सेन्ट्रेल इउथनि सेक्रेटारि समनाथ बसुमतारी बिथाङाबो दाख्लै रिजाइन होबाय तामुलपुरनि बेबायदि जानानै दंगासिनो दङ माखासेया जोंजों फैबाय जायफोरखौ जों लायाखै बिथांमोना कंग्रेसआव थांनो ना बिजेपिआव थांनो जानानै बिथांमोना थांदों जोंनि मानसियाबो होनो नालाय लायालै सोरखौबा नङा होमबा सोरखौबा लायाबा सोर दस्रायाव थांगोन आरो लायोबा जोंजों थागोन बेबायदि थासारि दायो बिपिएफखौ गारबाय बिपिएफ नंला बिसोरो सोरबाया जोंजों फैदों आरो जों लायाबा सोरबाया गुबुनाव थांगोन दिनै बेबायदि मोनसे थासारि जानानै दङ जियानो जाया मानो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन सीमाया जेरैखि जाया लावगोन दायो बिसायख'थि जानायखाय जोंनो बुंदों कमिसनखौ नैबे मास मोनसे मोननैखौ दोनथ'नांगौ 2 तारिखआव कमिसननि मिटिं जाबाय 10 तारिखआव कमिसननि मिटिं जाबाय 11 तारिखआव कमिसननि मिटिं जादों एनडिपिफोरनि मिटिंआ 10 तारिखआवमोन प्रमोद बर'निया 10 तारिखआवमोन जोंनिया 11 तारिखआवमोन कमिसनजों मिटिंआ आरो बे कमिसनाव मा बुंनांगौ बे बाथ्राफोरखौ जोङो गुवाहाटीआव कमिसननि मिटिंआव जों बुंदों आरो जों बुंनाय लेखायैनो दासान्दि बे कमिसना गाव बिसायख'थि जानायखाय गावसिनि हाबा हुखाखौ जोंनि नैबे ओनसोलाव दसेनि थाखाय दोनथ'नानै गुबुन अफिसियेल खामानिफोरखौ बिथांमोना मावगासिनो दङ आं गोलावथार बाथ्रा बुंनो सानाखै मानगोनां रायजो राजाफोर दिनै बिपिएफनिफ्राय गोबां रोखोमनि नंखाय बिथांमोना फोसावगासिनो दङ दिनै एनडिपिनि बिदा फंबायफोरखौ लानानै बिथांमोना बायदि रोखोमै बाथ्रा बुंबोदों थांनाय इसिबां गोलावथार समाव एनडिपिनि सिज फायारखौ उइथ्र खालामनांगौ होननानै धरना होग्रा पार्टिया बिपिएफ आरो दिनै बिथांमोना अनफ्लांनाय देखायनो नागिरदों एनडिपिफोरखौ हरफिननांगौ हाग्रायाव होनग्रा हानजाया बिपिएफ दिनै नंखायखौनो बिथांमोना एनडिपिफोरखौ मोजां उनफोरनि थाखाय माखासे बाथ्रा बिथांमोना बुंफ्लादों नाथाय बे बाथ्राफोरखौ जों बयबो स्पष्ट जानांगोन केसआ उइथ्र जागोन सम नांगोन भुटाननि जेलाव दाबो माखासे मानसिफोर दङ
आसाम सरकारा बेखौ हाया आसाम सरकारा भारत सरकारखौ लेंहरनांगौ भारत सरकारा भुटान सरकारखौ लेंहरनांगौ जों रायलायगासिनो दङ बेनि थाखायबो दायो आसामनि जेसेबां जिल्लाफोर दङ बे जिल्लाफोरनि पुलिसफोरखौ बुंहरनाय जादों एसपिफोरखौ बुंहरनाय जादों ओसिफोरखौ बुंहरनाय जादों थानाफ्राव जेसेबां एनडिबिनि नामाव केस दङ बे केसफोरखौ बुथुमखांजोबनायनि उनाव मेघालयआव थायोब्ला गुबुन गुबुन स्टेटआव जुदि केस दंबावबा बेफोरखौ बुथुमनायनि उनाव एनडिबिफोरनि केस उइड्र'नि खामानिया मावजागोन जोंनि एकर्डआव 9नि सारियाव बे बाथ्राखौ रोखा खालामनाय जादों गिदिर आरो फिसा जे केसफोर दङ बे केसफोरखौ फारि फारियै बे केसफोरखौ बोखांनानै होनाय जागोन होननाय दङ बेनिखायनो मानगोनां रन्जन दैमारि एनडिबि एसनि 66 जन दंबावो दाबो गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव एनआइए नांजानाय केसफोर रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां सेन्ट्रेल जेलाव दङ गुबुन गुबुन जेलावबो दङ बिथांमोननि गनायनि थाखायबो जों एबसु इउपिपिएल हान्जा एबा जोंजों थानाय एनडिबिनि लिडारफ्रा सरकारजों जों रायलायबाय थादों सम नांनो हागौ केस उइड्र जानो थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो बुंनानै लादों जेब्ला गुवाहाटीआव एनडिबिफोरनि हाथियार गथायनाय हाबाफारि जायो आंनि केसा जोबनो थाखाय 3.5 बोसोर नांदों होननानै अब्ला जोंनि थाखायबो एसे सम नांगोन एनडिबि बिदा फंबाय आरो नखरनि मानसिफोरखौ आं बे समाव खावलायनो सानदों समा बारा गोबाव नंला खम समनि बाङाय समनि उनावनो जोंनि बिसायख'थिया जागोन आरो बे बिसायख'थियाव जों देरहागोन आरो लोगो लोगो एकर्डनि गासैबो दफाफोरखौ जोङो थाबैनो गोख्रैनो जोङो मावफुंनो हागोन दा बेनिखायनो रायजो राजाफ्रा मोनसे फोथायनाय लानांगोन प्रमद बर'नि सायाव गोबिन्द बसुमतारीनि सायाव फेरेंगानि सायाव इउजि ब्रह्मनि सायाव रोनगोरा नार्जारिनि सायाव जायफ्रा दायो इउपिपिएलआव थानानै इउपिपिएल हान्जाखौ दैदेनदों बिथांमोननि सायाव जोंनि रायजो राजाफ्रा फोथायनाय मोनसेखौ लाखिनांगोन आरो दायो भारत सरकार आरो आसाम सरकाराबो इउपिपिएल हान्जाखौ मदद खालामदों जोंहा बिजेपिजों एलायन्स गैया नाथाय सरकारहा मोनसे दायित्व दङ भारत सरकारा मानो होननानै बुङोब्ला सुक्ति खालामखांनायनि उनाव एबसुजों सुक्ति खालामनायनि उनाव एनडिबिफोरजों सुक्ति खालामनायनि उनाव बिथांमोना जुदि आवसारि हरैनो हगारोब्ला जेबो मदद खालामाब्ला सुक्ति खालामखांनायनि उनाव जोंहा दायित्व गैला होननानै सानोब्ला गाबोन समफोर जायफ्रा दायो रायलायगासिनो दङ एनएससिएनफोर बिथांमोना मालाबाबो सुक्ति खालामनो फैनाय नङा सुक्ति खालामनायनि उनाव भारत सरकारा जेबो दायित्व लायाबा आलफानि परेश बरुवाखौ लेंहरगासिनो दं गभर्नमेन्टआ परेश बरुवाबो माब्लाबाबो फैनाय नङा जोंनि लोगो एनडिबिफोरखौनो सुक्ति खालामबाय जेबो जोथोन लायासै होननानै माब्लाबाबो परेश बरुवायाबो फैनाय नङा केएलओआबो फैनाय नङा जायफोर दायो सिजफायार खालामनानै सरकारजों रायलायबाय थादों बिथांमोनाबो माब्लाबाबो फैनाय नङा मानोना बियो बेड एग्जाम्पल गाज्रि उदाहरन गाज्रि बिदिन्थि मोनसे जानानै थागोन सुक्ति खालामनायनि उनाव भारत सरकार आरो आसाम सरकारा जुदि सुक्तिखारिफोरखौ जुदि मदद खालामाब्ला बिनिखायनो जोंहा बिजेपिजों एलायन्स गैयाबाबो जोंहा बिजेपिजों बुजापरा गैयाब्लाबो भारत सरकार आरो आसाम सरकारा बुंदों दायो नांगोलनि जुग नंला दायो ट्रेक्टरनि जुग खायदा खालामनानै बिथांमोना दिनै बुंदों जाहाथे रायजो राजाफ्रा बुजियो बिनिखायनो बावैसो साननि सिगां जोङो गासै 16टा गुबुन गुबुन हारिनि आफादफोरखौ लानानै दायो जोङो कोअर्डिनेशन कमिटि मोनसे जोङो दानो हादों बिनिखायनो नोंथांमोना साननानै लानो हायो बे समस्थियाव रन्जित बसुमतारी बिआर फेरेंगाया गोरलैनो एबार बेयाव देरहागोन जोंजों लोगोसे राभा फरायसा आफादफोर दङ जोंजों लोगोसे अल सान्थाल स्टुडेन्ट इउनियन सान्थालफोरनि फरायसा आफाद दङ जोंजों लोगोसे बाङालिफोरनि फरायसा आफाद दङ एससिफोरनि फरायसा आफाद दङ एससि जातीय परिषद दङ बिटिआर गोरखा समाज दङ सूत्र दर्शन मिलन दङ नाथफोरनि फरायसा आफाद दङ सरनियाफोरनि फरायसा आफाद दङ हाजंफोरनि फरायसा आफाद दङ बर्मन मान्दाइफोरनि फरायसा आफाद दङ कुरुक माने उरावफोरनि फरायसा आफाद दङ उरियाफोरनि फरायसा आफाद दङ मदासिफोरनि फरायसा आफाद दङ आमसु मुसलमानफोरनि आमसु दङ आरो बावैनो बिटिआर आक्रासुआबो जोंनि नैबे कोअर्डिनेशनाव हाबोब्ला नोंथांमोननि नैबे 14 नम्बर चिरां दुवारा जेननायनि जेबो खोथा गैया जेराव 9000 जोंहा सान्थाल बिदा फंबाय दङ दिनै सान्थालफोरनि फरायसा आफादा जोंखौ सापर्ट खालामखांनायनि उनाव बिथांमोननि खोथा बाथ्राजों जेहेतु सान्थाल मानसिफ्रा सोलियो
प्रमद बर'नो 20टा दाबि होदों बिथांमोना सावताल साबजेक्टनि थाखाय सावताल फोरोंगिरिनि थाखाय फरायसाफोरनि हस्टेलनि थाखाय बायदिसिना बिथांमोननि राव थुनलाइ हारिमु जौगानायनि फरायसाफोरनि जौगानायनि होदों आरो बे बाथ्राखौ प्रमद बर'आ गनायनानै लाबाय सरकार दानाय लोगो लोगो सावताल फरायसा आफादनि बुंनाय बायदि खालामना होगोन।